हेल' एभ्रिवान दायो जों थांगासिनो मा होनो जोंहा उदालगुरियाव थांगासिनो आरो उदालगुरियाव मोनफैखाबाय ओमफ्राय मा होनो दिनै बिटिसि एकर्डनि मा होनो सान फालिथाय दं आरो लोगोसे 17 जानुवारियाव जानानै थांनाय मेगा बागुरुम्बायाव पार्टिसिपेट खालामनाय पार्टिसिपेन्ट्सफोरखौ मा होनो दिनै वेलकाम खालामगोन जाहैबाय आरो स' बेयावनो जोंबो माजबादनिफ्राय जानानै थांदोंमोन नालाय स' जोङो दायो थांगासिनो आरो बेयावनो थाबायलांगासिनो एसे गोजान माने थाबायबाय मासिम सफैखो बेथिं दङ Apa? Dia rugi ya? और नवीकृत प्रतिश्रुति बोडोलैंडের জনসাধারণ আকাঙ্ক্ষা সংগ্রাম और प्रत्येक সম্মান জনবার লগতে শান্তিপূর্ণ ও সর্বাঙ্গীন और প্রগতিশীল সমাজ গড়ে তোলার সকলের সামূহিক সংকল্প পুনর্পেশ করার गामिनिफ्राय श्रीमती दमति राभा बिथांमोनखौ आं खावलायदों ज' ज' फैनानै जोंनि मानव गेदेर आलासि बिथांमोननि आखाइनिफ्राय बिथांमोननि थाखाय थामथिम खालामनाय बेया गोग्गाथाव जोंनि पावार ट्रेलारखौ थामथिम खालामनानै दोननाय थावनिसिम